खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान भिडिअ बहरनानै लाहरबाय। दिनैनि बे भिडिअ आङो मोननैसो रादाबफोरनि आपडेटफोरखौ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै। APSC आसाम पाब्लिक सार्भिस कमिशननि आनजादखौ इंराजि रावनि अनगायैबो असमिया रावजोंबो लिरनो हासिगोन। बे बाथ्राखौ मैया आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायनानै होयो। सिगाङाव APSCनि आनजादनि सोंथिया इंराजि रावावल' जायोमोन आरो इंराजियावनो लिरनो गोनां जायोमोन। नाथाय बे खेबनिफ्राय APSC आनजादनि सोंथि बिलाइया असमिया रावबो फैसिगोन आरो असमिया रावावनो लिरनो हासिगोन। मख'नो गोनांदि दिनैनिफ्राय जानो गोनां देग्लायनि APSCनि मेन्स आनजादखौबो असमिया रावजोंनो लिरनो हासिगोनखौ चिफ मिनिस्टार बिथाङा फोरमायथिनानै होयो। थामहिनबा बे बारनिफ्राय APSCनि आनजादखौ इंराजि रावनि अनगायैबो असमिया रावावबो लिरनो हासिगोन। बे बाथ्राखौ बिथाङा फोरमायनानै होयो। आसाम सरकारनि बिथोन बादियै APSC थामहिनबा आसाम पाब्लिक सार्भिस कमिशना बै थांखिखौ लानायनि थाखाय चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा साबायखर बावहरो। चिरां जिल्लानि बिजनियाव मोनसे दुखुनांथाव जाथाय सोमजिदों। दैयाव गबनानै सासे बर' लाइमोना जिउ गोमादों। जिउ गोमानाय लाइमोनखौ किशोर बर' होननानै सिनायनाय जादों। किशोर बर'नि न'आ चिरां जिल्लानि बिजनी अक्सिगुरियाव। मिथिनानै मोननाय बादिब्ला आमगुरिनि कलाराम बर'नि सासेल' नायल' जाल' फिसाज्ला किशोर बर'आ गावनि रोंगौथिजोंनो IB आव सासे टेकनिकेल अफिसार महरै साख्रिबो मोनबायमोन। बिथाङा फैगौ 27 आगस्टआव साख्रियाव जइन जाहैनांगौ दङमोन, नाथाय दैयाव गबनानै जिउ गोमानो गोनां जायो बिथां किशोर बर'आ। फोरमायनाय बादिब्ला किशोर बर'आ बेलासेनि समाव बिजनी बर' बाजार आस्राबारिनि स्लुइस गेटआव लोगोफोरजों दुगैनो होननानै थांदोंमोन। बै दुगैनाय समावनो किशोर बर'आ गबनानै अबथिरायै जिउ खोमानो गोनां जायो। किशोर बर' बादि सासे रोंगौथि गोनां लाइमोननि जिउ गोमानायाव ओनसोल नाङैनो दुखु मोनहैयो। मैया हादरनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथांनि दैदेननायाव भारत हादरनि संबिजिरनि 125थि सोदांनो थांनायखौ लानानै मोनसे मेहेरगोनां सावरायनाय मेल जालाङो। बे मेलाव गिबि खेबनि थाखाय सा सानजा भारतनि मोनजि सिक्स शेड्युल एरियानि चिफफोरखौ लानानै सावरायलायो। बे सावरायलायनाया मोनसे जारिमिनारि सावरायलायनाय जायो। मिथिनाय बादिब्ला सिक्स शेड्युल एरियानि गोहोफोरखौ बांहोनांगौनि थाखाय भारत संबिजिरनि 125थि सोदांनायखौ खालामनांगौनि थाखाय प्रप'ज खालामनाय जादोंमोन। दा बेखौनो बिथा खालामनानै मैयानि सावरायलायनाया जालाङो। फोरमायनाय बादिब्ला मैयानि सावरायलायनायनि गेजेरजों बे सोदांनायखौ गोख्रै खालामनांगौनि थाखाय मोनसे नायफामनाय कमिटि दानायनि थांखिखौ लायो। बे कमिटिया स्टेट हम मिनिस्टार आरो सानै जइन्ट सेक्रेटारिनि दैदेननायाव जानानै दान मोनसेनि गेजेराव रिपर्टखौ गथायगोन। बे रिपर्टआ फैनाय लोगो लोगो मोनजि सिक्स शेड्युल एरियानि चिफफोरखौ लानानै फिन सावरायलायफिननानै फाइनेल खालामनाय जागोन। बिनि उनाव फैगौ पार्लियामेन्ट सेसनाव 125थि एमेन्डमेन्ट बिलखौ पास खालामनाय जागोन होननानै नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा थांखि लाबावो। बे एमेन्डमेन्टनि जोहै सिक्स शेड्युल एरियाफोरा गोबांथार गोहो आरो डाइरेक्ट फाइनेन्सखौ मोनगोन। डाइरेक्ट फाइनेन्सनि बाथ्राखौ 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय BTR गोरोबथायाव लाबोफानाय जादोंमोन। दा बै दफाया जाफुंनायनि लामायाव थांनायखौ नुनो मोन्दों। डाइरेक्ट फाइनेन्सआ जाबाय दा जोंनि BTR काउन्सिलाव बा जोंनि सा सानजा भारतनि काउन्सिलफोराव मिरु सरकारनिफ्राय रां फैनाया आसाम स्टेटआव थाङाबाला डाइरेक्टयै BTR सरकारनि आखायाव फैखासिगोन। नङाब्ला गिबियाव आसाम स्टेटआव थांनानै आसाम स्टेटआ हरोब्लासो BTRआव मोनोमोन। नाथाय बे 125थि सोदांनाया जालाङोब्ला BTRआव हरनाय राङा डाइरेक्ट BTRआवनो रावनिबो हेफाजाब गैयाबालासिनो फैखासिगोन। फ्रेन्ड्स, दिनैनि बे रादाबनि आपडेटखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय। गोजोन्थों।